तो माबोरै मालसाल दिनैनि भिडिअ जाबाय मैसो भेरानि सौलायनाय नखर दावहानि सायाव बेवहाय नुनाय गासै राव भिडिअ बाथ्रा बेफोरखौ नोंसोर उरा बाथ्रा हिसाबै लाबानो जाबाय बिदिब्ला फैयार बारा हारामि खालामलासिनो जागायनोसै आइये देखते बे जाबाय मादै मैसो गाय जोबोद दुंहाव जाना दं सौज्लायनो थाखाय आरो बडि बुब्रबलायदों आरो बेराफारसेजों बे जाबाय मैसो हालुवा आदै बे बारा गोसो गैयामोन नाथाय थेवबो दारि मस्लायदों आरो आदै जोब्राबलायदों दा नोंसोर नुनो मोनगोन दसेनि उनाव सौज्लायनायखौ दा नोंसोर नुनो मोनगासिनो जों सानैबो सेन्देल खुलिनानै आखाइ मालिस होनायलायदो आरो फैग्रा मैसो हालुवा बेग किक मारिदों नाथाय नाङासै जोबोद लासै सिंनि बाथ्रा मादैया जों इनसाल्ट खालामदों आदैखौ नाथाय आदैया रागा जोंना खेबसे पान्च मारदो थेवबो नाङासै लासै सिंनि बाथ्रा मादैयाबो खेबसे पान्च मारदो नाङासै दा नोंसोर नुनो मोनगासिनो जों सानैनि गेजेरावबो नारालासि सोलिगासिनो दं रावनिबो गेजेराव जेननायखौ नुनो मोनाखै लासै आदैखौ दुरबलता जानाय बायदि नुदों नोंथांमोना नुगासिनो दङ सानैनि गेजेराव मैसो भेरा सौज्लायनायखौ मादैया बेजों जोबोद बिखा फोरदाननानै जुजिगासिनो दं बेजों आदैयाबो खसाव हार मानियाखै सानैनि गेजेराव जोबोद दावहा फाइनेलि आदै हायासै मादैजों दा मादैनो चिकेन डिनार होनाय जागोन आरोबाव खेबसे जोबोद लासिं सिंनि बाथ्रा मादैखौ खुलुमनो जादों गुफुर मैसोआ आदैया लासिं सिं मोननानै मादैखौ एसे माने सुथिया खालामनो नागिरदोंमोन नाथाय मादैनि पावारखौ नुनानै मोसा अंख्रा जासे पावारखौ नुनानै आरिया गिनानै खारनो लागा जाबाय थ' बिदिब्ला दिनैनि थाखाय बे फिल्मखौ जाबाय बे गोजा खालामदों मैसो सौज्लायो जि सौज्लायो आं बेफोरखौ जेबो मिथिया बास गोजा गाबा क्लिक जानांगौ बाय Ayo, paling gerak sama lagi, boleh kemarin, video penuh mati, boleh biasa nih menang, nomor sekarang.